खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। गिबियावनो जायफोर बिथांमोना आंनि बे लेटेस्ट बड' क्रिएटर चेनेलाव गोदानै नायदों, बिथांमोना फुंनि समाव आरो मोनाबिलिनि समाव लेटेस्ट खौरां एबा आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दानिया फैदो खौरांखौ खोनासंलांनि। फिन आरोबाव बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनि नखर नखर रांनि अनसुंथाइ होनाय। बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनि बिथोन बादियै आसाम मेडिकेल कलेजाव MBBS फरायगासिनो थानाय बेरगाव बाथाबारिनि थागिबि बाबेस बर'नो 2 लाख रांनि अनसुंथाइ गथायदों। BPFनि लाइमोन दैदेनगिरि कास्टम बसुमतारी, प्रहलाद ब्रह्म, रिन्जय बर' आरो बेरगाव जिल्ला TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारी बिथांमोना नेपालनि रसुआ जिल्लायाव गिख्रंथाव दैबाना आरो गोबां अखा। 26 आगस्ट फुंनि समाव साहा नेपालनि रसुआ जिल्लायाव मोनसे गिदिर आरो फोजोबस्रांलु दैबाना जानानै बटे कोसी दैमायाव गोबां खहा खालामदों। नेपालनि दैबाना नायखांग्रा खोन्दोआ फोरमायनाय बादिब्ला बे दैबानाया तिब्बत फारसेनिफ्राय बटे कोसी दैमायाव फैदोंमोन होनना साननाय जादों। नाथाय दैबानानि थि सम आरो गुदिखौ दासिम रोखा खालामनो हानाय जायाखै। जाथाय जायगायाव सेबखांनाय भिडिअफोरा गोबांथार गोसारदों आरो भिडिअआव नुनाय बायदिब्ला दैमा सेर सेर दैबाना आरो गोबां खहा आरो बेसेबांबा गिख्रंथावना थासारिखौ नुनो मोनदों। मोनसे समाव बर' हारिनि थाखाय, हारिनि रैखाथिनि थाखाय आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय आखायाव हाथियार लानानै सोमावसारबोनाय एबा हाथियार लाग्रा आफाद जोनोम होनानै बर'नि रैखाथिनि थाखाय गोबाव सम दावहा नांबोनाय बयनिबो आंगो रन्जन दैमारिया जोंनि गेजेराव बावैसो सान सिगाङाव पेर'लाव उदां जानानै 30 साननि थाखाय गावनि आंगो न'आव फैनायनि उनाव दासान्दि आंगो नखरनि लोगोफोर आरो गथ'फोरजों सम हगारनायखौ नुनो मोन्दों। जेराव 30 साननि थाखाय पेर'लाव बेल लानानै जोबथेसालिनिफ्राय न'आव फैनाय मानगोनां रन्जन दैमारी बिथांखौ उन्दै उन्दै गथ'फोरजों लोगोसे सम बारहोनाय मोनसे समायना सावगारिखौ नुनो मोननाय जादों। आसा खालामो बिथां गेदेमाया गोग्गो देहा लानानै गोसो सिङाव थांखि सुजुनाय एबा थांखि लानायफोरखौ मोगथाङाव महर होनायनि थाखाय खाबु मोनो। आसा खालामो फिन आरोबाव जाहाथे गेदेमा रन्जन दैमारिया जोंनि गेजेराव थाबैनो उदां जाथारनानै फैनो हायो, बेखौनो इसोरनियाव आरज खालामनाय थाबाय। गेदेमा बिथांनि थाखाय बयबो मोनसे कमेन्ट खालाम, लं लिभ रन्जन दैमारी होनना। मोनसे दुखुनांथाव जाथाय, सासे बिहामजोनि सोमोनांथाव थैनाया कामरुप जिल्लानि गान्दामाव दावराव सोमजिहोदों। नखरनि सुबुंफोरा बुथारनायनि अजदआव गसर थिसनदों। पुलिसआ फिसायखौ खाबाय। मख'जाथावदि थैनाय मिताली कलिता मुंनि आइजोआ दान मोनसे सिगां सासे गथ' जोनोम होदोंमोन। मितालीनि गोथै सह'खौ न'नि साखाथियाव थानाय फुख्रियाव गोथै सह'खौ मोननाय जादोंमोन। मितालीनि गोथै देहाखौ बोखांनानै सुवालकुसि गुदि देहा फाहामसालिसिम लानानै थाङो, जेराव बिखौ मोजां फाहामथाय होनो थाखाय गंसे प्राइभेट देहा फाहामसालियाव लानानै थांनाय जादोंमोन। नाथाय देहा फाहामगिरि एबा डक्टरफोरा बिखौ थैबाय होननानै फोसावो। बिमानि नखरा फिसाय समर दास आरो फिसायनि नखरखौ बुथारनो थांखि लानायनि उनाव बिहामजोआ गावखौ फोथैना लादों होननानै सुवालकुसि पुलिस थानायाव FIR होनायबो जादों। भारतारि बोथोर बिगियान बिफान थामहिनबा IMDआ हादोरनाङैनो एलार्ट फोसावदों। थाद'नाय गैयै अखा हानाय, सारअन्थाइ गावनाय आरो गोख्रै बार बारनो हागौ होनना सांग्रांथि फोसावदों। हादोरनि राजधानी दिल्लीयाव फैबाय थानाय सप्तानि गेजेराव खोमसि अख्रां आरो रेजें अखा हानायनि सम्भावना दं। सा-सोनाब, गेजेर, सानजा, सा-सानजा, सोनाबारि आरो खोला भारतनि गोथौ जायगाफोरावबो गोबां अखा हानायनि सम्भावना दं। बेबायदिनो IMDनि बादिब्ला फैबाय थानाय सानफोराव आसाम, अरुणाचल प्रदेश, मेघालय बायदि हाजो सेरफाङाव गोबां अखा हागोननि एलार्ट फोसावदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय HSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन।
बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो एचएस आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रीम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।